फाइनाली दायो बेसेबांबा गोजौनिफ्राय गाहायाव दायो फैनानै बेखिनि वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल गुड मर्निं बरायनानै लानाय जाबाय आंनि यूट्यूब चैनलाव नैबे शिलंनि जायगानिफ्राय दिनै सेकेन्ड डेआव जोङो दिनै बेरायनो थाखाय रेडि जाबाय थांनो थाखाय रेडि जाबाय नैबे जायगानिफ्रायनो भिडिअखौ आङो स्टार्ट खालामनाय जाबाय स' नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ आङो स्टार्ट खालामसै लोगोफ्रा नैरा फट' लागासिनो दङ मानो होननानै बुङोबा बरिया नैरा भिलेज नैबे जाबाय मोनसे भिलेज ओमफ्राय जोमैफ्रा नै खाथि खाथियाव दंजोबखायो दायो आंबो फट' लानो सानबाय नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादों आरो मोजां नाङोबा कमेन्ट्स खालामबाय थादों मा बुङो देगार स' स्टार्ट खालामसै ट्रिपखौ जोङो बुक खालामना लाबाय बे गारिखौहाय पब्लिकखौ नायगासिनो दं स' लोगोफोर जों दायो नैबे ग्रीन भिलि पइन्ट सफैबाय दायो जोङो बै गोजौआव गाखोनो थाखाय टिकेट लानांगौनो टिकेट लाग्रोनोसै बेनिफ्राय जोङो गोजौआव गाखोनानै जितु ग्रीन भिलि पइन्ट बेखौ जोङो नाहरगोन स' बेनिफ्रायनो एसे नुहुरो बाट बै गोजौनिफ्राय एसे बांद्राय नुयो होननानै बुङो कितने गए मकई 30-40 बाद में खाएगा पहले ऊपर जाता हूँ ठीक है दा दसेनो जानोसै दायो गोजौ गाखोग्रोनोसै दायो जोङो टिकेटखौ दानना लानोसै नायरा सफैबाय टिकट कितना का है टिकट कितना का है 20 का 20 का ठीक है बै गाहायनिफ्राय नैबे गोजौआव जोङो गाखोनानै फैबाय बे गाखोनायनि उनाव मजाखौ नुयो भिउ पइन्टखौ नुयो वाव नाय बिथिंहाय सुपार जोबोर मोजां नांदों कुल गोसोआव वेदाराबो दिनै जोबोर मोजां लाकिलि होनना बुंनांगोन नैखौ मोननो थाखाय लाकिलि दिनै सान्दुं दुंदों जोबोर मोजां वेदारा नै गाहाम नांदों जों दायो नै वाकाबा फल्सआव नायनो फैलायबाय हाबलायबाय दायो दायो मानसिफोरा एसे दं बिदिबो बाट खुवा खोजोबनाय गोजा बहा थांनो गेटखौ लाना गेटनिफ्राय स्टार्ट खालामदो बिथाङा बिथिं थांनांगोन एन्ट्रि फिस बेसेबां 30 एन्ट्रि फिसआ नैरा सासेयाव पर 30 रुपीस वेदर तो इतना अच्छा नहीं है लेकिन वो ठीक देना पड़ेगा बेनिफ्राय बेखिनिखौ नुगोन आरो ना नै पइन्ट खिनिया मा नुगोन बेनिफ्राय बाट वेदारानो जोबोर गाज्रि सार वाकाबा नैबे फल्सआवहाय जोङो सिङाव हाबबाय दायो एन्ट्रि जाबाय दायो नैनिफ्राय गाहायावलागै थांनो थाखाय बेसेबां लायो 7 मिनिट लागोन आरो ना बे सिङाव थांनो थाखाय बाट जोङो वेदारनि थाखाय बारा मोजां नुनाय नुवा जानो हानाय थेवबो नायदोनि मोजां नुगोन नङा होमबा नोंथांमोना दिन्थिगोन नायलांबाय था खुवायानो जोबोर खोबजोबनाय गुसु बुरिया कुल माने देहाखौ जोबोर मोजां नाङा आरो ना जोबोर मोजां नांदों जों गाहायाव थांगासिनो दं नायनो थाखाय नै हेन्ड खोबदोंमोन खिन्थु दा नै आयौ वाव जोंखौ अनबाय माने दसेनो साफा जोंखौ इसोरा अनबाय जों मायाव दोङो नै थांनाय बोसोराव बेबायदि वेदारखौ नुवाखैमोन देग्लाय सेकेन्ड टाइम फैदों दिनै लाकिलि होनना बुंनांगोन बेबायदि नैबेयाव वाकाबा फल्सआवहाय जों दिनै सेकेन्ड टाइम फैबाय दिनै वेदारखौ नाय
माने बरिया क्लिन नुबाय हाजोखौनो आरोना नायनायनिफ्राय वाव दिल खुश हो गया रे जोङो दायो गाहायाव थांबाय थादों नै लामाया फाइनालि दायो बेसेबांबा गोजौनिफ्राय गाहायाव दायो फैनानै बेखिनि फिथाइखौ जोङो मोननो हाबाय नै भिउ वाव देखो जिरि जिरि वाव भिउआबो बिदि नाय बेनिफ्राय दैयाबो बिदि भिउखौ नाय दिनै जोङो सेकेन्ड डे शिलंआव फैनानै ओरैबायदि इन्ट्रेस्ट लाइभआव नेबायदि बेबायदि इन्ट्रेस्ट मालाबा मोना नेबायदि इन्जयखौ लानांगोन दे नेरा लाइभआव बेबायदि इन्जयखौ लानांगोन दे वाव कैसा लगा रे वाव फुल इन्जय आरो ओंखामखौ बेयावनो जादोंमोन जाखांबाय जानाय भिडिअ लानाय जायासै दायो जोङो चिरापुन्जिखौ नायनो थांनोसै बेनिफ्राय डिस्टेन्सआ 4 किल'मिटार बेखौ जोङो लास्ट नायनो होनना सानदों दे फोजोबनोसै आङो चिरापुन्जियाव नायखांबा भिडिअखौबो जों दायो इक' पार्कआव एन्ट्रि खालामबाय हाबनोसै दिनैबो वेदारा मोजां नङा इक' पार्कआवहाय थांनाय बोसोरावबो फैदोंमोनबाबो बे वेदारनि थाखाय माखासे बिनि भिउसफोरखौ जोङो नुनो हायासै दायो जोङो इक' पार्कआव फैबाय हाबदोनि जोङो कितना का पर 20 रुपया फाइनालि दायो जोङो इक' पार्कआव सिङाव हाबबाय बेनिफ्राय हाबनाय लोगो लोगो बै नै दै बोहैनाय एबा बोहैलांनाय गनाय नैबे जायगायावहाय दंफैयो आनलाकि वेदारा थिग मोजां जाबोनो हमदों नै हेन्ड खोबगासिनो दङ दायो बेयाव एसे पिकचार लानो वाह लासै लासै वेदारा एसे मोजां जानो हमदों हेन्डआ एसे साफा जानो हमदों अखा हादों एसे